फुरा मैला गखाजोब्बाय नै रुख'नाया बेखौ नै रुख'खांबाय बिगुर गारनोसै फोराननोसै आरोना आराम सुनानैहाय फुरा सान्दुं गोसायाव दिनै मैथा गोखै जानोसै मैथा गोखैजों खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव सानडे स्पेशल पर्टाल लाना फैलायबाय आङो दिनैहाय सानडेआवहाय पर्टालि माने अमा जानाय जायो नालाय ओमफ्रायहाय जायफोर गोदान नायगिरिफोर बिसोर मिथियाबो जानो हागौ बेखायनो आङो खिन्थाखानोसै माने एभ्रि सानडे आङो अमा जायो नालाय अमा बेदर जायो नालाय जोंहा न'आवहाय ओंखायनो माने आङो आलदा आलदा आइटेमजों जायो आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामो आङो ओमफ्राय बेयावहाय संनायजों लोगोसे जानायबो आङो माने दिन्थिलाङो आरोना होमबा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो बिनिफ्राय लाइक शेयारबो खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर ओमफ्राय दा आङो दिनै नै खादा लानानै फैखाबाय आरोना नै आङो दा बावहाय दङ मा होनो मैथा बागानाव दङ मैथाजों जागोन आरोना दा नै माबाखौबो अमाखौबो एसे फोरानस्रोखाबाय माबानानै रुनानैहाय ओमफ्राय दा मैथा खानानै लानोसै आङो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर थौदो होमबा नायलांबाय थादो दे बे सानडे स्पेशलखौ आङो सानडेआवनो होनो सानो खिन्थु जाया आरोना माने एडिटिं खालामनाय टाइम आरो नेटवर्कनि प्रब्लेम ओमफ्राय बेनि थाखायनो माने सानडेआव होनो लुगैबाबो सानडेआव जायायानो माने सानडेआवनोसो जानाय जाखायो जोंना सानडेआवसो जायो ओमफ्रायहाय ओरै बेनि उनावहाय भिडिअ खालामखांनानै आङो रेस्ट मोनखाया बेनि उनाव मा होनो एडिट खालामनायाव आरो नेटवर्कनि प्रब्लेमनि थाखाय आङो सानडेआव होनो हाया आरोना थेवबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सानडे स्पेशलखौ मानडेआवबाबो रायजोफोर आंना नै जानाया पुरा रेडि जाबाय आलु भाजा दं ओमफ्राय नैबे अमा ओंख्रि अमाजों मा होनोमोनलाय बेखौ मैथा अमाजों मैथाजोंहाय बियो दा जानोसै रायजोफोर नै आलु भाजाखौबो जानो लुबैखादों आङो दा रायजोफोर संनाय भिडिअखौ नोंथांमोनजों जा एसे हायो शेयार खालामबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना होमबा जानायखौबो नायलांबानो जाबाय रायजोफोर बोरै जाजोबखादों
दिनै मेजेम जानो बादों आङो बिदिनो मैथाखौ हयले गोथाव मोनखाबाय सिरि दोनबाय आङो ओमफ्राय मेजेमा थाबावबाय आं दा दिनै मेजेम जानो बादों जायासै आङो रायजोफोर ओंखाम जोब्बाय आंहा ओंख्रिखौ आं बिदि जानो हाया आरोना जानो बायो आङो ओरैनो ओंख्रि गोजा आलदा बुस्थुजोंसो जानो हायो जाबाबो जेनेबा मुरिफोरजोंबा जागोन रुटिफोरजोंबा जागोन आरोना ओमफ्राय बिदि माबा गोजा ओंख्रि गोजा जानो हाया आरोना आङो होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय